बयनिसिमबो खुलुमबाय बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम आङो दिनै मोनसे गोजोनथाव खौरां होनो आखायाव लादों। बेनो जाहैबाय फैगौ 24 अक्ट'बर खालार खालि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बाथाबारि टेन्ट हाउसनि बानजायनायाव जिबि क्रिएशन प्रडाक्शनजों दिहुनजानाय मानगोनां गणेश बर' बिथांजों दिहुनजानाय बोसोन बर' सावथुनखौ दिन्थिनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। बे समाव आंबो आंनि डान्स ग्रुपखौ लानानै डान्स पारफरमेन्स खालामहैनो थाखाय थांगासिनो दङ। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे प्रग्रामखौ जाफुंसार खालामफैयो एबा सावथुनखौ अनसायफैयो बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। सासे सिखारिया मैहुराव थांनानै गावनि गांनाय उखैनायजों गासै सानफा माफा बुथारजोबो आरो गावनि मैहुरनि थांखिखौ फोजोबो। बोरो मा जाखो नोंनि हिर'आ? सोर बे हारामिया? सानबायाव जुदि जायाब्ला ओम नों सानबानि सम लादोंमोन, दिनै जोबथा सान। नों बै दावांगि मेमखौ बुज'। आंहा गोरबो गैया नामा? आंहाबो गोरबो दं। आंनो खालि नोंखौल' नांगौ। नानो सा खालामबावनो। ना बै बोरायफोरनि हाथियारा जोंनिख्रुइ गोबावसिन।